खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबाय। जोंनि न' खाथियावनो हाखर दंमोन, इयावहाय सासे मानसिया ना हमफैदोंमोन। ओमफ्राय आङो नायनो फैबाय आरो बेसे मोनदों मोनाखै। ओमफ्राय आं सानबाय मा आंबो एसे हमनोसै होननानै प्लास्टिक लाबोखाबाय आरो आङो। माने हाग्राखौ बोरलाबानो नाखौ मोनो, दैयाबो बारा गैयामोन। होमबालाय नायलांबाय थादो। नाखौबो हमखांखाबायानो आङो, फुवासेनि जखन मोनबाय आरो। ओमफ्राय बे मानसियाबो थांबाय हमनानै, मालाय आधा केजिसे मोनलांबाय। लोगोफोर, ना हमनाया एकदमबारे मेंग्लिजोब्बाय नै। जायखिजाया दै फुङावनो हमगोन होननानै आङो नायना थांदोंमोन। ओमफ्राय बिनि सिगाङावनो बेलेगा फैना हमखादोंमोन। माने बेलेगाव बिदि हाखर दंमोन नालाय। ओमफ्राय दायो आरो जायखिजाया आङो दै फुङाव नायना दोनबाय नालाय, उनाव हमफैगोन थुख्रासे दंनानै। ओमफ्राय लोगो लोगोनो बेलेगा हमफैबाय बेखौ। ओमफ्राय आंबो नुनानै हमफैबाय आरो। मालाय बेहा बुरजाहैनो मोनबाय, आधा केजिसे। ओमफ्राय आंना फुवासेसो जागोन खोमा आरो ना। माबादों लाबोदों, मा बुङो बेखौ, हाब्रुदों लाबोदों। ओमफ्राय नै लोगोफोर, इयावबो हाखर दंमोन। ओमफ्राय आं हमगोन सानबाय। ओमफ्राय फुङावनो आं सिखारि समावनो बेलेगा फैनानै हमना लांबाय। ओमफ्राय आङो हमनोनो मोनासै आरो, बिराद दुखु मोनबाय आङो। दै अबस्था गैया आंना नै, फालि लाबावदोसो ना हमनायावनो लोगोफोरा। आङो फालि माथोआबो गोमा जोब्बाय। बहुद गोबाव जाबायमोन ना हमैया। उफ, मेंजोब्बाय, गोलोमदै ओंखारजोब्बाय। आंनि हमना लाबोनाय नाया बेलेगा मालाय बुरजा मोनलांबाय। फुवासे मोनबोबाय आरो ना, फिसा फिसासो, नै गिदिर नङा।